नायगिरि नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनिफ्राय सोंनाय बिदां 8.1 निफ्राय क्वेश्चन नम्बर 7 खौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअ नोंसोर बे क्वेश्चन नम्बर 1 निफ्राय लानानै 6 सिम सल्व खालामनायखौ नुनो मोनबाय जानांगौ। जुदि नुवाखैब्ला दासिमबो नोंसोर बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव जे आं लिंक होना दोनदों बेवहाय थांनानै नायनो हागोन। आरो लोगोसे बे क्वेश्चन नम्बर 7 खौ मोजां बुजिनो थाखाय नोंथाङा इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअखौ नायथार। इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअखौ नायोब्लासो नोंथाङा बेखौ मोजां बुजिगोन, नङाब्ला मोजां बुजिनाय नङा। बिनि थाखाय बे भिडिअखौ नायनो बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दोनखादों, बेवहाय थांनानै नायबानो जाबाय। होमबा नायलाय 7 आव मा दङ। बिदिब्ला 7 आव मा सोंदों नाय, जुदि cot θ = 7/8 मानखौ दिहुन। मानि मान दिहुननांगौ? 1 + sin θ 1 - sin θ divided by 1 + cos θ 1 - cos θ आरो मानि cot square θ नि। स' इंलिश मिडियाम कुइसनखौ एसे नायनि जोङो। मा होनदों? if cot θ = 7/8 evaluate बे आरो बेखौ जों इभालुएट खालामनांगौ। अके, स' बेवहाय आङो मोनसे मेथडखौ बाहायगोन, जाय मेथडा नोंथांमोनखौ जोबोद गोरलैयैनो बुजिहोगोन। आरो बे मेथडआनो जाबाय सावगारिजों बानायनानै नङा, फर्मुलाजों। अके, माने जोङो बे क्वेश्चन्सखौ फर्मुला बाहायनानै सल्व खालामगोन। जों बेवहाय सावगारिजों माने मोनसे आखान्थिथाम होननानै हमना लानानैबो जों सल्व खालामनो हायो। बेबायदि आखान्थिथाम मोनसे हमनानै, खिन्थु बेबायदि आखान्थिथाम हमनानै बानायबा नोंहा एसे गोलावद्राय जागोन। ओंखायनो आङो बेखौ फर्मुलाजों बानायगोन। फर्मुलाजों बानायबा जोंहा जोबोद गुसुं जागोन। आरो बेवहाय मा मा फर्मुला बाहायगोन आं नोंथांमोननो दायो नै लिरना खिन्थादों। बेखौ नोंसोरो नट खालामना ला, बहियाव लिरना ला, खाथायाव। अके, होमबा फर्मुलाया मा नाय? cot θ = मा? cos θ / sin θ। जों बे फर्मुलाखौ बाहायगोन। आरो मोनसेया जाबाय मा? sin square θ + cos square θ = 1 बे फर्मुलाखौ। आरो मोनसेया जायखौ नोंसोर क्लास 9 आव मोनबोखादों, बे जाबाय a + b a - b = a² - b²। दा आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो लुबैयो। नैबाव जे जा मोननै फर्मुला नुदों, बे मोननै फर्मुलाखौ नोंसोरो बे चेप्टारावहाय एक्सारसाइज 8.3 निफ्रायसो बाहायनो मोनगोन। नाथाय नोंसोरो एक्सारसाइज 8.3 नि फर्मुलाखौबो बेवहाय बाहायग्रोनो हायो। जेबो नङा बियो। माने जाय फर्मुलाखौ नोंसोर एक्सारसाइज 8.3 आवसो मोनगौमोन, सोंनाय बिदां 8.3 आवसो मोनगौमोन, बै फर्मुलाखौ नोंसोरो बाहायनानै बे सोंनाय बिदां एक्सारसाइज 8.1 आव बाहायनानै नोंसोर गोरलैयैनो सल्व खालामनो हागोन आरो। स' नाय बोरै सल्व खालामनांगौ नायलांबाय थादो दानिया। होमबा जोंनो मा होनाय दं बेखौनो लिरबानो जाबाय गिबियावनो। स' फार्स्टआव यु हेभ टु राइट व्हाट इज गिभेन। अके, स' लिर होनाय दं। स' आं लिरबाय। बर' मिडियामफोरनिया होनाय दं लिर, इंलिश मिडियामना गिभेन लिर। होमबा मा होनाय दंमोन? cot θ = 7/8 होनाय दंमोन। अके, होमबा बेखौ जोङो बिदिनो दोनथ', बेखौ जेबो खालामनाङा। जोंहा दायो मा दिहुननो थिनदों बेखौ नाय। जोंखौ मा दिहुननो थिनदों बेखौ खनसे लिरना लानोसै जोङो। जोंनो नैबेनि मानखौ दिहुननो थिनदों 1 + sin θ आरो मोनसेया जाबाय 1 - sin θ आरो गाहायाव दंमोन 1 + cos θ 1 - cos θ। जों बिनि मान दिहुननांगौ। नाय जोङो बेखौ नैबेजों रुजु। a + b a - b मोनसेया बेयावबो a बावबो a थानांगोन, माने मोनसेयानो थानांगोन दै। आरो बावबो b बावबो b, माने मोनसेयानो थानांगोन। ओमफ्राय सिनाल' उल्था फाल्था जानांगोन। मोनसेया प्लास बा मोनसेया माइनास जानांगोन। थिग बेबायदिनो बेबो नायलाय। बिदि नङा होमबा? बे 1आ a नि जायगायाव दं नङा होमबा? बावबो 1 बावबो 1। थारमाने बेखौ a बेखौबो a होनना सानना लाना जायो जोङो। आरो बेयाव मा? sin θ बावबो sin θ दं। थारमाने बेखौ जों b होनना हमना लाजायो। माने नैबे फर्मुलायाव दं बियो। a + b a - b फर्मुलायाव दङ। होमबा बिनि जायगायाव जों मा लिरनो हायो? a² - b² लिरनो हायो। अके, होमबा a + b a - b जाना दं बियो। बेखौ जों a² - मा लिरनो हायो? b²। होमबा a² होननाय लोगो लोगो जोंहा सोर जागोन? 1²। मानो होनबा a नि जायगायाव सोर दङ? 1 1 दंना। होमबा b² होननाय लोगो लोगो b नि जायगायाव सोर दंमोन बेखौ लिरदो। b² होननाय लोगो लोगो जोंहा मा जागोन? sin² θ। मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिदो। sin θ होल स्क्वायरखौ जों माबोरै लिरो? sin² θ। नैबिदिसो लिरो दै। बे स्क्वायरखौ नैबे स्क्वायरखौ θजों लिरफाया, जेब्लाबो नैबे साइनजोंल' लिरफायो। अके, बेबायदिनो बेबो a² - मा जासिगोन? b²। बे एखे फर्मुलायाव दं। 1² मानि मा? बयबो मिथिखागौ। 1 × 1 1 × 1 मा? 1आनो जायो। होमबा जोंहा बे 1आनो जाबाय। sin² θखौ जों sin² θखौनो लिरगोन। बेखौ जों जेबो खालामनो हाया दायो। बेखौबो जों बिदिनो लिरगोन। दानिया फैदो फर्मुलायाव। नैबे फर्मुलाखौ नाहरदो दानिया। मा फर्मुलामोन? sin² θ + cos² θ = मा दङ? 1 दङ। बावहाय बे फर्मुलायाव जुदि आङो
cos square theta को बिथिं लाङोबा मा जागोन ओरै जाया होमबा नाय मामोन sin square theta plus cos square theta equal to 1 मोनथ' बावहाय आं जुदि sin square theta खौल' लाखियोब्ला माने बेखौ बिथिं लाङोब्ला आरो बा बिथिं मा दंखायोमोन नोंहा 1 दंखायोमोन ना बा बेखौ बिथिं लांबा मा जागोन बियो माइनास प्लास मोन नालाय माइनास जाबाय होमबा बियो मा फोरमायदों नाय sin square theta equal to 1 minus cos square theta मोनबाय थार माने 1 minus cos square theta नि जायगायाव जों sin square theta लिरनो हायो बा sin square theta नि जायगायाव जों मा लिरनो हायो 1 minus cos square theta लिरनो हायो ओके होमबा जों बेवहाय मा लिरनो हागोन 1 minus cos square theta नि जायगायाव मा लिरनो हागोन नैबे दानि मोननाय फर्मुलाखौ लिरनो हासिगोन स' जोङो नैबेखौ लिरनोसै दे 1 minus cos square theta नि जायगायाव मा लिरनोसै sin square theta खौ लिरनोसै ओके बा बेवहाय जोंहा sin square theta जाबाय ओके बा 1 minus sin square theta बिनि जायगायावलाय मा लिरनो हागोन 1 minus cos square theta नि जायगायाव बेखौ लिरनो हाबाय बिनि जायगायाव मा लिरनो हागोन नाय फर्मुलायाथ' बेमोन नालाय मामोन sin square theta plus cos square theta equal to 1 मोन बावहाय आं जुदि cos खौल' लाखियोब्ला माने बेखौ आं बिथिं बारहोयोब्ला मा जागोन नैबिदि जाया होमबा माइनास मा जागोन नैबिदि जागोन 1 माइनास मा जागोन sin square theta होमबा 1 minus sin square theta नि जायगायाव जों मा लिरनो हायो cos square theta लिरनो हागोन होमबा जों 1 minus sin square theta नि जायगायाव जों मा लिरनो हायो cos square theta बुजिबाय स' नाय बेहाबो स्क्वायर दं बेहाबो स्क्वायर दं जों बेखौ ओरैबो लिरनो हायो नै बिदि लिरनानै जों मा लिरनो हायो होल स्क्वायर लिरनो हायो बुजिबाय ना बे स्क्वायरा cosनिबो आरो सोरनिबो होनाय जादों साइननिबो होनाय जादों होमबा आं मोनसे फर्मुला खिन्थादोंमोन ना नोंसोरनो नै फार्स्टआवनो cos theta by sin theta बा जों मा लिरनो हायो cot theta लिरनो हायो माने cot theta इक्वल टू मा फर्मुला दं cos theta by sin theta दे बे मोनसे फर्मुला गोसोआव लाखि होमबा फर्मुलाखौ गोसोआव गैयाबा नोंसोर बुजिनाय नङा cos theta by sin theta नि जायगायाव जों मा लिरनो हायो नैबेनि जायगायाव जों मा लिरनो हायो cot theta होल स्क्वायर लिरनो हायो बुजिबाय ना मा लिरनो हायो cot theta होल स्क्वायर लिरनो हायो होमबा cot theta नैबे फर्मुलाखौ बाहायनानै दै cos theta by sin theta इक्वल टू cot theta बे फर्मुलाखौ बाहायबाय मानो होनबा cos theta by sin theta नि जायगायाव जों मा लिरनो हायो cot theta स्क्वायरा स्क्वायर होमबा cot theta नि भेलुखौ बेसे होनाय दंमोन cot theta नि भेलुआथ' नोंहा 7/8 होननाय दंमोन ना नै cot theta नि भेलुआ नोंहा बेसेबांमोन 7/8 बे 7/8 खौ फज'फैबानो मान मोनबाय आरो स' cot theta नि जायगायाव जों 7/8 फज'बाय ब्रेकेटआ ब्रेकेट स्क्वायरा स्क्वायर होमबा बियो मा होनाय जादों बे स्क्वायरा 7 निबो आरो 8 निबो बा 7 स्क्वायर माने मा होनाय जायो 7 into 7 49 8 आ स्क्वायरा 8 निबो माने 8 स्क्वायर होनाय जादों 8 स्क्वायर माने 8 into 8 8 into 8 बेसे 64 बिसोर मोननैजों जों डिवाइड खालामनो हागोन ना स' जों बिसोर मोननैखौ डिवाइड खालामनो हाया जों बावनो दोननांगोन एन्सारखौ मोनसे नाम्बारजोंबो बेखौबो जेनेबा मोनसे नाम्बारजोंबो जों डिवाइड खालामनो हाया बेयावनो दोननांगोन जों खमायनो हायाला बेखौ एन्सारा बेयावनो जासिगोन बेयो होमबा नाम्बार 2 आव मा सोंदोंमोन जोंखौ नाम्बार 2 आव मा सोंदों cot square theta नि मान दिहुननांगौ जोंथ' cot square theta नि मान मोनखाबाय ना नै cot square theta नि मान मोनखाबाय नै अलरेडि cot theta होल स्क्वायर माने माखौ होननाय जादों cot square theta नि मानखौ होननाय जादों होमबा cot square theta नि भेलुआबो बेसेबां 49/64 आनो जागोन बुजिबाय ना cot theta नि जायगायाव जों मा लिरनो हायो ओरै लिरनो हायामोन नामा सरि नाय बेयाव नाय 1 मिनिट नाय cot theta नि भेलुआ बेसेबां होननाय दंखायो 7/8 होननाय दंखायो नङा होमबा cot square theta नि भेलुआ बेसेबां जागोन 7/8 होल स्क्वायर जागोन ना दास नैबाव फज'नाय बायदि थारमाने बे बेसेबांआनो जागोन 49/64 आनो जागोन ओके जोबोद गोरलै स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों कमेन्ट खालाम जुदि गोरलै मोनदोंब्ला बुजियाखैब्ला कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव उननि भिडिअआव लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय बे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनजों जोबोद साबायखर थाबाय गोजोन्थों